लगासिनो नै दाउसा फिसा संलायबाय दाउ बिदै बानायसै ओंख्रिखौ दिनै लोमजानायनि नामाव बायनानै लाबोदोंमोन आङो बाजारनिफ्राय बिराद बरिया एवबाय दा दै होनोसै आरोना नुखाबाय दा लोगोफोर दाउ एवबाय आरोना दिनैनि ओंख्रिया दाउ बिदै जागोन ओमफ्राय नै आं बिराद मोजां एवबाय एबार दै लोंसै आरोना दै लोंसै नै बिराद बरिया एवबाय दाउ बिदै नालाय दै होबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ने दै होबाय नै दैया होबावनांगौलै नांबावगौ दैया दिनै दाउ बिदै आरोना ओंख्रिया होबावसै नै एसे बुरजायैनो होनोसै ओमफ्राय फुरा रानहोजोबसै आरोना दाउआबो एसे फिसाबाबो एसे बेदरा बुरजायानो सेस बे दाउ बेदर जबाव जेबो गैया टटेलि बेदर जोब आरो बे नुखाबाय दा लोगोफोर ना दिनैनि ओंख्रि आंना दाउ बिदै नै बेजों खोबहाबसै ओमफ्राय बेजों ओरै खोबहाबसै दसे थाना र' थारमाने न'आव आंना हिनजाव लोमजानाया दाबो हामाखै आरोना ओंखायनो आंनो माने मा होनो बेखौ रुवाथि खानाय गुसुं रुवाथि खानाय थंब्रे रुवाथि होनो नामा बिदि आरोना आंनो दा बर्थमान रुवाथि जाथ'नांदों माथो खालामनो आरोना बयनिबो न'आव बेबायदिनो जाखायो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आंनि न'खौथ' आं बारे बारे आगोलनिफ्रायनो देखायबाय थाखायो माबायदि आंनि न'आ फुरा गोदौसिगोन आरोना नै अराबो होखाबाय खोबहाबबाय आं नै लोगोफोराव नैबे ओंखामखौबो संबाय संनाया ओरै लकेल दाउ बिदि फुदुंबाय नै ओरै ओंखाम होबाय ओंखाम संबाय खेबसेनो मोननैबो लोगोफोर नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट हरलायबानो जाबाय आरोना लोगोफोर एसे खोरखिथिं बार गुसु फैदों ओंखायनो हाग्रा बारि जोबलै गासिबो नै गासिबो हाग्रा बारि साइड जोब नङा नै जेरैथिं नायो बिथिं हाग्रा बारि नै ओरैबो नाय ओरैबो नाहरनै ओरैबो हाग्रा बारि टटेलि हाग्रा आरोना न'आ गासिबो नै गासिबो टटेलि हाग्रा बारि बाहेराथिं देखायसै नोंथांमोननो बाहेरा न' बियो आंनि बाहेरा साइडनि नैबे जाहैबाय आं थाग्रा न' नैबे जाहैबाय माने बाव एम्फौ फिदों दा एम्फौआबो मोनबाय खागासिनो फिथोब थोबबायबो खावसे खागासिनो दिनै खावसे खाबाय नैबे नै लुगासिनो दाबो जायाखै बेहाबो आद्रा थाबाय नै ओरै मानसि उसुग जानानै आद्रा थाबाय खामानियाबो फैसा थाखा प्रब्लेम बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर देखायलांबाय थानोसै जोबजासिम हानायखिनि नायदोलाय लोगोफोर गोदौनायखौ बिराद गोदौबाय आरोना ग्लाब ग्लाब ओरै दोनथ'बाय आं गामला फिसायाव मोनबायलै लोगोफोर नै फाइनालि मोनबाय आं बन्द खालामखांबाय नै बरिया जासिगोन बिराद बरिया जाबाय नै बेदर लकेल दोनबाय लोगोफोर दा जानांसिगौल' जानायखौ आं देखायबाय थालालै लोगोफोर
बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांनाव माबायदि मोनदों कमेन्टआवल' लिरना हरनानै नायबानो जाबाय बिदिबा दोनथ'बाय आं बाय